सोर बिक्रम नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहासौगोन। जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव फोसावनो नागिरदों, बिथांमोनासो बुजिनो हागोन। बेखौ सोंग्रोथों। आरो मोनसेबाव मोनसे समावहाय बिटिसिनि लांगोनायाव प्राग सिनि एवार्ड, बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिनि एवार्ड खुंदोंमोन। बे प्राग सिनि एवार्ड खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथाङा सोंग्रोथों। दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो, जेब्लानोखि बिटिसिनि लांगोनायाव बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा होनानै प्राग सिनि एवार्डखौ खुंदोंमोन, बे समाव जोंबो अल बड' आर्टिस्ट एस'सिएशना बड' सिनि एवार्ड होनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन आरो डिपार्टमेन्टेल इएमजों गले गले रायलायदोंमोन। थेवबाबो जोंनि रायलायनाय आरो जोंनि बिख'नायखौ नेवसिनानै बे समावनो बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिनि एवार्डखौ खुंदोंमोन। बे प्राग सिनि एवार्ड खुंनायाव बिटिसिनि सोर आर्टिस्टफ्रा, बिटिसिनि सोर रायजो राजाफ्रा लाब जाखो बे सोंथिखौ बिथां बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। जे नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहासौगोन। जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव फोसावनो नागिरदों, बिथांमोनासो बुजिनो हागोन। ISPL दुरान काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिथांनि खर'आ मोनहासौनाय नङा, मोनहासौगोन। जायफोर लाइमोनफ्रा दिनै गेलेनायनि गेजेरजों, फुटबलनि गेजेरजों गावखौनो गायसननो नागिरदों आरो गावखौनो साफा साफा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि राफोद फुटबल गेलेगिरि जानो थाखाय जायफ्रा प्लेटफर्म नागिरदों, जायफ्रा बेबायदि प्लेटफर्म लाबोनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायबाय दं, बिथांमोननि खर'आसो मोनहासौगोन, बिथांनि खर'आ बेखौ मोनहासौनाय नङा। दा जियानो जा आं बेखौनो बुंदोङो, गुबुनखौ सोंथि खालामनायनि सिगां बिथाङा नैबे फिननायखौ होग्रोथों जे दैजिं फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों, प्राग सिनि एवार्ड खुंनानै मा लाब जादों। बुंबाय दायो बिटिआर सरकारा जिहेतु सिनेमा हल लुफुंनो थाखाय खुंथा गायसनदों, गसाइगावआव दाखालि माने खाम्फाखौ सिनायमोनिफ्राव माने सेबखांना खालामो, मा बुंनो? बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनो दिनैनि दिनावहाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' सावथुन महरगिरि आफाद, बेबो मोनसे बर'फोरनि माहारियारि आफाद, ससियेल अर्गानाइजेसन जाबोबाय। मानोना दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जानायनिफ्रायनो हारिखौ गोजौआव लांनांगौनि थाखाय हारिमुनि बिथिङाव गोबां खामानि मावबोबाय थादों। बेबायदिनो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसनाबो एबा बर' सावथुन महरगिरि आफादाबो जोंनि हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय, फोजौनांगौनि थाखाय जोनोमनिफ्रायनो गोबां खामानि मावबोबाय थादों। दा जोंनि हारिमुखौ जोङो गुबुन गुबुन सुबुंफोरजों एबा गुबुन गुबुन जायगायाव गुवारै फोसावनो गोनांब्ला थारैनो जोङो जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनांगोन। आरो गोजौ फारसे लांनो गोनांबा सिनेमायाबो दिनैनि दिनाव मोनसे गोनांथार मोनसे बिजों। मानोना जेब्ला जोंनि सावथुनखौ, बर'फोरनि सावथुनखौ जेब्ला भारताव थानाय गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्राबो नायगोन, बा गाबोन जों जेरै थाइलेण्डनि सिनेमाखौ जेरै जों नायो, बेबायदिनो गाबोन जोंनि बर'फोरनि सावथुनखौ थाइलेण्डनि मानसिया नायोब्ला, म्यानमारनि मानसिया नायोब्ला, बांलादेशनि मानसिया नायोब्लासो जोंनि बर'फोरनि जि हारिमु बियो फोसावजागोन आरो जोंनि बर'फोरनि सिनायथिखौ जों होनो हागोन। दा ओंखायनो जोङो गुबुन गुबुनफोरजोंबो अनसायजानो गोनांब्ला जोंनि सावथुननि जिथु मानदान्दा, बे मानदान्दाखौ जों गोजौ फारसे लांनांगोन, बा जोङो हाइ कुवालिटिनि माखासे सावथुनफोरखौ जोङो दिहुननो हानांगोन। आरो बेबायदि जानांगौब्लाथाय जोंनो सिनेमा हलनि गोनांथि। बे गोनांथिखौ मोनदांनानै
बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनैनिफ्राय 12-15 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बिटिसि बिटिआर सरकारजों गले गले रायलायबोबाय थानाय जादों। दा जोंनि रायलायबोबाय थानाय आरो जितु मेम'रेन्डाम होनाय बायदियैनो 2022 मायथाइयाव दानि बिटिआरनि CM मानगोनां बिथां प्रमद बर' सारा जोंनो खोथा होदों। जों बुंनाय बायदि जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बा बर' सावथुनखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो गोनांब्ला जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ आरो जोंनि सावथुनफोरखौ गुबुनाबो जुदि गनायनो गोनांब्ला जोङो माखासे डिसिप्लिन मेनटेन खालामनो गोनां दं, हाई क्वालिटिनि सावथुन खालामनो गोनां दं आरो बेफोरखौ जोङो सुफुंनो गोनांबा जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ। बे खोथाखौ बुंनाय लेखायै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा गिबि खेबनि थाखाय 6 जायगायाव जोंनो सिनेमा हलखौ बानायनानै होगोन होननानै रादाय होनाय बायदियै आथिखालाव रौता, बागानपारा, सिमला, रुनिकाटा, सेरफांगुरि, गसाइगाव बे सिनेमा हल लुफुंनाय खामानिखौ दायो लाहार फाहार खालामबाय। बेबायदिनो दाखालि जितु गसाइगावआव साननैसो उनावहाय लुफुंनांगौनि जि अन्थाइ खाम्फा, बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननांगौनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दाखालि लुफुंनानै दोन्दोंमोन होननानै आं मिथिदों। नाथाय लुनायनि मोनायावनो सोरबा दुथाङा बे अन्थाइ खाम्फाखौ बुख्रुबनानै गालांदों होननानै मिथिदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बिथांमोना जाहैबाय जोंनि समाजनि आरो जाथिनि साफा साफा सुथुर। बे मोनसे एन्टि ससियेल साफा साफा बिथांमोना एन्टि ससियेल। ना बिथांमोना ना जातिजों खोथा दं, ना समाजजों खोथा दं, ना बबेबा मोनसे पार्टिजों खोथा दं। बिथांमोना जाबाय मोनसे थाखोनि एन्टि ससियेल, समाज बेरेखा। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। जों नुबाय ससियेल मिडियायाव दायो बिक्रम दैमारि मुंनि सासे सुबुङा बिटिआर सरकार जिहेतु नलेज फेस्टिभेल खुंबाय, आइसफेल खुंबाय, दुरान काप खुंदों, बेजों जेबो मुलाम्फा जायाखै, फैसाल'सो माने खरसा खालामदों होननानै मा बुङो? सोर बिक्रम? बिक्रम दैमारि थिखादारफोरनि लिडार। दुरान काप, आइएसपिएल, लिटारेचार फेस्टिभेल, नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों मा लाब जायाखै बिनि सोंथिखौ सोंनायनि सिगां बिथाङा